बिटिआरनि गंजि कलेजखौ सोरखारि खालामनायनि बिथिङाव बेरफुसार खौरां बिक्रम दैमारिनि गंजि कलेजखौ हादरसा सोरखारा प्रभिन्सियेलाइज खालामनो हाया होनना लाइजाम हरनाया सोराङाव फैदों आरटिआइ रिपर्टआव। बावैसो सान सिगां बिटिआरनि गंजि कलेजखौ सोरखारि खालामनाया सोरखारि सोदांनाय बिलजों सोमोन्दो गैया। आरटिआइ रिपर्टआव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि गांसे लाइजामा रोखा खालामदों बे बाथ्राखौ। आथिखाल बिटिसि सोरखारनि खायसे खामानिखौ सोंखारि बानाय एबा बिटिआरनि बायदिसिना जेंनानि सायाव बाथ्रा बुंबोनाय बिटिसि थिखादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया फिन मोनसे बेरफुसार खौरां लाबोदों बिटिसिनि सोलोंथाइ बिफानाव गंजि कलेजखौ सोरखारि खालामनायनि सायाव आरटिआइ खालामनानै। बिटिसि सोलोंथाइ बिफाना आरटिआइ रिपर्टआव फोरमायनाय बायदिब्ला बावैसो सान सिगां बिटिआरनि गंजि कलेजखौ सोरखारि खालामनाया सोरखारि सोदांनाय बिलजों सोमोन्दो गैया। गुबुन फारसे हादरसा सोरखारनि गोजौ सोलोंथाइ बिफाननि एडिशनेल सेक्रेटारि एस कबिता देखाया गंजि कलेजखौ सोरखारि खालामनायनि बिथिङाव बिटिसिनि सेक्रेटारिनो हरनाय गांसे लाइजामाबो बोरलानानै दिन्थिदों गंजि कलेजखौ माबायदि सोरखारि खालामदों। हादरसा सोरखारनि गोजौ सोलोंथाइ बिफाननि लाइजामाव रोखायै मख'दों सोरखारि खालामनो नागिरनाय बे गंजि कलेजआ दि आसाम एजुकेशन एक्ट 2017 नि कन्डिशनफोरखौ आबुं खालामनो हायाखै, ओंखायनो हादरसा सोरखारा सोरखारि खालामनो हाया होनना। बिटिआरआव सोरखारि नङै स्कुल आरो कलेजफोरखौ सोरखारि खालामनायनि जेबो राहा गैया। आसाम सोरखारनि गांसे लाइजामा बिटिआर एकर्डनि 6.3 दफायाव थानाय बायदियै सोरखारि नङै स्कुल आरो कलेजफोरखौ सोरखारि खालामगिरिनि लिरनाय रादायखौ आसाम सोरखारा गांसे लाइजामजों फोजोबबाय। बे फोरमाना बे लाइजामानो होनना दुलाराय बिटिसि थिखादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। खुलुमबाय। बिटिआर रायजोनि थाखाय मोनसे जोबोद दुखु गोनां खोथा। बे खोथायानो जाहैबाय बिटिआर एकर्डनि दफा बायदि 6.3 स्कुल आरो कलेज, जायफोर स्कुल आरो कलेजआ दासिमबो सरकारि जायाखै, बे सरकारि जायै स्कुल आरो कलेजखौ बिटिआर एकर्डनि दफा बायदि सरकारि खालामनाय जागोन होननानै आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ रादाय खादोंमोन। नाथाय आसाम सरकारनिफ्राय बिटिसि रायजोनिसिम गांसे लाइजाम, बे लाइजामानो जाहैबाय बेयाव बेबायदि लिरदों जे आसाम गभर्नमेन्टनि थाखाय मोनसेबो कलेज आरो मोनसेबो स्कुलखौ आसाम गभर्नमेन्टआ सरकारि खालामनो हानाय नङा होननानै बिटिआर रायजोनो बे लाइजामखौ हरदों। जोबोर दुखु गोनां। दिनै गोबां रायजो आरो मास्टरफोरा, इन्टेलेक्सुयेल रायजोफोरा सानदोंमोन स्कुल आरो कलेजखौ आसाम सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामसिगोन बा सरकारि खालामसिगोन होननानै। नाथाय आसाम सरकारा खनसेयावनो नैबे लाइजामजों बिटिआर एकर्डनि 6.3 दफाखौ आरो बे रादायखौ आसाम सरकारा दिनै सिफायबाय आरो बोफ्लेजोब्बाय। दिनै जोंनि माहारियारि आफाद आरो रायजोफ्रा मा बुंगोन? जाय सरकारा दिनै आसा होदोंमोन सरकारि नङै स्कुल आरो सरकारि नङै कलेजफोरखौ सरकारि खालामनायनि, नाथाय गांसे लाइजामजोंनो बे खोथाखौ फोसावबाय जे आसाम गभर्नमेन्टआ दासिम स्कुल आरो कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि, सरकारि खालामनायनि जेबो राहा गैया होननानै बुंखाबाय। आरो नै दाखालि बावै बिटिआरआव 10टा कलेज सरकारि खालामबाय होनना फोसावनायनि सायावबो नै मार्चनि 13 तारिख आंनियाव गांसे लाइजाम फैबाय। बेवहाय बेबायदि लिरदों, There is no government amendment bill. There is no government amendment bill in connection with provincialization of 10 nose of degree college under BTR. बिटिआरआव दाखालि बावै जानाय 10टा कलेजहाबो जेबो गभर्नमेन्टनि एमेन्डमेन्ट बिल गैया होननानै दिनै बे लाइजामखौ हरदों। बेसेबां दुखु गोनां। आंनि सावरायनायाव बिथांमोना फोरमायदों बे देरसिन गोरोन्थिखौ प्रमद बर' सार बिथाङा खालामनाङामोन होननानै गोजौ लेभेलनि अफिसारा बुंदों। इलेक्सननि थाखाय बे नाटकखौ खालामनाया जोंनि बर' रायजो राजानि थाखाय दुखु गोनां खोथा। दिनै बिनि थाखाय सोर धरना होगोन? एबसु, आबो, बर' साहित्य सभा, बा सोरबा बनसु, बा सोरबा बिएसु, सोर धरना होगोन बिनि थाखाय? दिनै गोबां आसा खालामदों रायजोआ सरकारि जामारगोन नामा, नाथाय दिनै
बेबायदि मोनसे लेटारखौ आसाम सरकार लिरना हरखाबाय। ओरैबायदि लिरनानै हरदों, इट इज नट पसिबल फर स्टेट गभर्नमेन्ट टू प्रोविन्सियलाइज द कलेज। बहुत दुखु गोनां खोथा। बेखौथ' दिनै रायजोनो मोनथिहोआखै रावबो। खनसेयावनो बोफ्लेजोब्बाय बे 6.3 दफाखौ। दानिया जाय सरकारा दिनै बे 6.3 दफाखौ नाटसाट खालामबाय, बे सरकारनि लिडारफोरखौ हमदो दानिया जोंनि बर' रायजो राजाया। दिनै आं बे खोथाखौ मिथिहोबाय। बे लेटारखौ आं नोंथांमोननो होगोन, नोंथांमोना मोजाङै नायब्लानो जाबाय। नोंथांमोना गाव खालामना लानो हागोन, नाथाय बेथनखौबो नों गावसोरनो होनांगोन। जोङो नोंथांमोननि बे कलेजनि बेथन होनाया जोंनि फान्डजों जेबो सोमोन्दो गैया होननानै बे लाइजामाव बिथांमोना जोंनो लिरनानै हरदों। जोबोर दुखु गोनां खोथा। दा बाथ्राया जाबाय, बावैसो सान सिगां सोरखारि खालामनाय गंजि बिटिआरनि कलेजआ गुबुन सोरखारि कलेज बायदि सोरखारि जायाखै नामा? बेबायदि जायाखैबा बे कलेजनि इयुना मा जागोन? बेयो बे समाव मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों।